Hello friends, Bodo channel of in Consibo. Dayu nangtamana boybe nagasino Bodo Job Info official YouTube channel. Da जोबोर मोजां latest update आं नोंथांमोननो सिगांनो बुंबाय थाखादोंमोन जे बाजेट जायोब्ला नोंथांमोना जि मोननो गोनां राङारि अनसुंथाइ स्किम एबा आसनि बेनो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुप 25,000 सेकेन्ड किस्ति आरो लोगोसे उरैनो 3.0 थालांनायफोरा 4.0 हाबसिगोन आरो लोगोसे CM ट्रिपल सेकेन्ड किस्ति आरो हमना ला नोंथांमोननि PHC डिपार्टमेन्टनि टयलेटनि राङारि अनसुंथाइ एबा फ्रि नोंथांमोननि टयलेट बा फायखाना आरो लोगोसे PMKसानि राङारि अनसुंथाइ दा बिनि सायाव माखासे लेटेस्ट आपडेट सफैदों आं नोंथांमोननो बुंगासिनो दङ बा फोरमायगासिनो दङ बेखायनो भिडिअ नाय आरो मोनसे खावलायनाय जायफ्रा नैबे चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना सरकारि आसनि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो जेब्लायबो सैथो आपडेटखौ नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जे मा गोदान खबर सफैखो एबा रादाब सफैखो जों बेखौ दायो नायग्रोनो दा जोङो आसाम फाइनेन्सनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो जोंहा स्टेटआव बा रायजोआव बा सेन्ट्रेलाव मोनसे खामानि सरकारि स्किम होनोब्ला मोनसे बाजेट थायो दा बे बाजेट जाबासो नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय DBT हिसाबै नोंथांमोननो सोहरनाय जायो एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार खालामना होनाय जायो बेखायनो नोंनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों कम्पालसरि माने लिंक जाथारनांगौ जायनि जाउनाव लिंक गैयाबा खायसे खायसे फैसाया पेन्डिं जायो स' जाहाथे पेन्डिं जाया नोंथांमोननि खामानिया बेल' जे आधार कार्डजों बेंकजों जाहाथे जायखिजाया टाइमावनो नोंथांमोना लिंक खालामो मानोना सरकारि स्किम बा लन फैयोब्ला बेखौ कम्पालसरि नांथारगौ आं बेखौ फार्स्टआवनो नोंथांमोननो बुंगासिनो दंखायो दा जायफ्रा लिंक दंखायो नोंथांमोना खालामनाङा आरो लिंक गैयाबा थाबैनो खालामना ला अके बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय बेंकआव थांनानै लिंकखौ खालाम बेनो जाबाय बेंक एकाउन्टजों आधार सेटिं खालामनांगौ बेखौ जों मिथिखाबाय दानिया नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति बेनो जाबाय अरुणोदय 3.0 बेनिफ्राय बेयाव खायसे मोनासै अब्ला नेक्स्ट फैसिगोनलाय बेनो जाबाय 4.0 बेयाव नोंथांमोना टारगेट खालामनांगोन दा बेखौ मोननोबा जोंहा रेशन कार्ड नांथारगौना बेखायनो रेशन कार्डखौ जेसेबांनो हायो थाबैनो नोंथांमोना खालामना लादो मानोना लाइनाव फैगासिनो दङ बेनो जाबाय डाबल इन्जिन सरकार होनना बुंगासिनो दङ ट्रिपल जाबाय BTCखौ लाफानानै मानोना BTCआवबो दायो NDA सरकार जादों आसामावबो NDA सरकार दायो जोंहा जादों आरो सेन्ट्रेलावबो NDA सरकार जादों माने ट्रिपल इन्जिन बेखायनो जेनिखि BJPआ थांखि लागोन बेनो थाब जागोन आरो दा बेखायनो मोननो गोनां जि नोंथांमोननि स्किम जेरै PM किसान बेनिफ्राय हमना ला अरुणोदयआ जाबाय आसामनि स्किम बेनिफ्राय MMUA स्किम बेनिफ्राय टयलेटनि बेनिफ्राय जिनिखि नोंथांमोननि ग्रुपनि राङारि अनसुंथाइ बिफां गायनाय बेफोरनि बाजेटखौ दायो सावरायहांबाय दा जों बे सावरायहांनाय आपडेटखौ दानिया जोङो नायनोसै दायो नै CMOनिफ्राय मोनसे अफिसियेल आपडेट फोसावबाय मैया मानोना जाय नोंथांमोना मिथिगौ जे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा CM जाफिनबावबाय दा बिथाङा मोनसे मिटिं लादोंमोन मैया फाइनेन्स डिपार्टमेन्टजों आं बुंदों जे फाइनेन्स डिपार्टमेन्टआवसो राङारि अनसुंथाइनि माखासे बाजेटखौ खालामो दा फाइनेन्सखौ नांथारगौ जायो दा फाइनेन्स गैयिनि थाखायनो BTCआ जोंहा मा हारसिं माखासे खामानिखौ मावनो हाया जाना जाबाय BTCबाबो काउन्सिलसो नालाय आसामनि सिङाव दङ बेखायनो फाइनेन्स डिपार्टमेन्टआ स्टेटआव दङ दा बेखायनो 2026 निफ्राय 27 माने फाइनेन्सियेल इयारा जाहैसिगोन माने दा बावैनो गोदान बाजेट खालामसिगोन बेखायनो फाइनेन्स डिपार्टमेन्टजों मैया मा सेवा भवनावहाय डिसकासन जाबाय बा सावरायलायनाय जाबाय बेनो जाबाय नेक्स्ट लेभेलाव बाजेट खालामसिगोन अके बाजेट खालामसिगोन गोदान सरकारनि बे बाजेटआव बेसेबां रां बाजेट खालामगोन बिनि उनावसो नोंथांमोननि किस्तिफ्रा मोनजोबगोन आरो गोदान स्किमफ्रा नोंथांमोना एप्लाइ जागोन अके थ' बेखायनो बाजेट जानाय लोगो लोगो माने खौथि बाजेट क्र'र्स थाखा माने बाजेट खालामसिगोन अरुणोदयआव बा जिनिखि स्किम CM ट्रिपलआनो जा जिनिखि सेकेन्ड किस्ति पेन्डिं जानाय बा गुबुन टयलेटनि फैसा बा गुबुन स्किमनि फैसा फसल बीमा योजना जिखुनु जाया माने स्किमनि फैसाया नैबे बाजेटआव हाबनानै नोंथांमोना दा बावैनो खबरखौ मोनथारसिगोन बेखायनो आं बुंखादोंमोन जे बाजेट जाबासो रां मोनगोन होननानै दा खायसे चेनेलाव फैसा हाबबाय बा हाबसिगोन होनना बुङो न' दासिमबो बाजेट जायाखै आं बेखौ खोन्थागासिनो दंखायो आंनि चेनेलावहाय दा नेक्स्ट बाजेट जायोबा खौथि बाजेट जाबाथाय नोंथांमोना ना बे जाबाय पाब्लिक प्रमिस खालामदोंमोन ना बिथांमोना माने समायखेरा लादोंमोन रायजोखौ जे राङारि अनसुंथाइ होननानै बा साख्रि होननानै बिथांमोना दा बावैनो फैसाखौ बाजेट खालामनानै नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोहरनाय जासिगोन आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेटआ बाजेटनि सायाव सावरायबाय रिभिउ खालामबाय डिपार्टमेन्ट माने मिटिं खालामबाय सावरायनाय जाबाय थांखि लासिगोन दा बावैनो बेसेबां खौथि बाजेट लानांगौ बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय समाव आंनि चेनेलाव एबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन बेखायनो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथाङा गोदान स्किमफोर एप्लाइ खालामनो गोसो दङबा नेक्स्ट लेभेलाव लासै नोंथांमोना खबरखौ मोनबाय थागोन बे चेनेलाव दा बेनो दिनैनि थाखाय दासिमनि लेटेस्ट आपडेट